संविधानिक माखासे जिउ अधिकारफोर होदों बेखौ मोजाङै मावफुंनो थाखाय सारा गावनो स्वयं फैनानै नोंथांखौ खबर लाफैबाय थादों नंखायनो रायजो राजाफोर नोंथांमोना बेले बेले साननांगौ गैया गफोरनि जारिमिनखौ सारा मोजाङैनो मिथिखाथारो आरो बेहाय नोंथांमोनखौ सिगिबाय थादों माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो नोंथांखौ सिगिबाय थादों जे एबार बिथांमोननो भट होआब्ला बै एफआरसिनि जुगिदि फरेस्ट राइट एक्ट बे हा फाथाखौ दानगोन लाबायबाय थादों बेखौ रावबो दाननो हानाय सक्ति गैया बिथांमोना जि बुंदों गावसोर गोरोन्थि बाथ्रा बुंदों नंखायनो आं बुंनो नागिरदों नोंथांमोनखौ जायफोर बे बिटिसिनि सिङाव भट होनो मोननाय अधिकार मोनबाय बिथांमोनखौबो बुंबाय थादों बिथांमोना गावसोरसो सोदों होनना बुंबाय थादों बे बाथ्राया दिनै बिथांमोना गावसोरबो क्रेडिट लानानै गोरोन्थि लामाजों नंखाय बाथ्रा बुंबाय थादों स्वयं दिनै बे बिटिसिखौ सोरजिगिरियानो दिनै जोंनि खाथियाव दंफैयो बिथाङासो मेन मालिकआ दिनै बिथांमोना नङा नंखायनो रायजो राजा नोंथांमोन आंहाथ' नोंथांमोनजों लोगो मोनलायबाय थाखादों गामि गामि थांदों बयजों सावरायलायगासिनो दङ नंखायनो समखौ नोजोर होनानै आं बाथ्राखौ गोलाव बुंनो सानासै खिन्थु आं फैबाव खाबावगोन नोंथांमोनजों लोगो मोनफैखाबावनांगोन नंखायनो आं समखौ नोजोर होनानै बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानासै नंखायनो आङो बयखौबो खनसे फिन खावलायनो सानबावदों जाहाथे नोंथांमोननि आशीर्बाद नोंथांमोननि हेफाजाब नोंथांमोननि मदद जाहाथे नोंथांमोना नैबे 22 तारिखआव जानो गोनां बे बिसायख'थियाव जाहाथे नोंथांमोना आंनो बयबो आशीर्बाद होगोन बोर होगोन जाहाथे जों देरना थांनानै मान गोनां जों हाग्रामा महिला सारखौ बिटिसिनि सब चिफ महरै जोङो नुनो मोनो नङा होमबा बयखौबो खावलायबाय जाहाथे बयबो नांगौ साबराव भट होनानै जाहाथे जों देरहासार खालामगोन बेखिनिखौ बुंनानै आंनि बे सुंद' बिबुंथि आं फोजोबबाय गोजोनथों थेंक इउ खालि साननि जाग्रा गावबो जानानैनो रायजोफोरजों समानै बुंखायो नमस्कार खुलुमबायलै जिहेतु बिटिसिआव फसन जाबाय बे गफुर खालामा गोबां गामियानो आरो माखासे गामि हाबबावनांगौ दं होननानै जोङो जायखिजाया आङो सरकाराव फैखांनायनि उनाव नोंथांमोनजोंनो एखे समाजाव थाबोलायनानै रायजो जाबोबाय जायफोर गामिया हाबसनाखै गासिबो आद्रा जानानै दं बे गामिखौ आङो थाबोनाय गामिखौ ना गारबोनांगौ ना सोनांगौ माखासे थाबोआखैबा जोंलाय नोंसोरो एखे लोगो संसार जाबोदों मिलाय नङा होमबा माखासे हाब्बाय माखासे हाबाखै आं बे खोथा दाननो होननानै लहा माबा दंफांफोरबा सिफाय जायो दानफाय जायो नङा होमबा बे लहाबो नङा बनबो नङा बेयो बिदिबा दाननो सिफायनो होनजायो आरोखि आयेनसो बियो आयेन मोनसे दा बेफोरखौ स्पस्ट' जा बेबो सिगियो माने बेबादि सिगिनानै भटखौ आदाय खालामनो हागोन सानदों किन्तु बुजिनानै ला बेफोरो नंखाय बाथ्रा आरो बिसोरनाथ' दुनियाखौ थगायनायनि दुनियाखौ थगायनानैनो 5 बोसोरखौ फोजोब्बाय बिसोर बिटिसिनि मानसिफोरखौ फोजोबबाय आं बिटिसिआव मा बुंनो मिथिबाय बेबो बिटिसि दा आगोलाव बुजाय हिन्जावफोरखौ बारा थगायनाङा होनना बुंदों प्रमद बर'खौ फाब नांगोन नोङो फाब नांगोन होनना बुंबाय थादों मिथिबाय थारमाने बे महिलाफोरखौ जोंनि महिलाफोरखौ लेंहरो दिनै सेल्फ हेल्पनि फैसा रागा फैद' होननानै रायजोआव दिखांना लाना थाङो बेबादियानो हिसाब गैयै जाबाय दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन दिनै अरुण'दयनि फैसा होगोन होननानै थगायनानै लाना थांबाय थायो बेवहाय सोर थाङो जोंनि आइजो माहारिया थाङा होमबा आइजो माहारिया थाङा हा मोनगोनबो सानबाय जोंनाबो मोनगोन सानो बिसास खालामो थाङो किन्तु मोना दा बेफोरखौ खेबसे नङा खेबनै नङा बहुद बार थगायबाय दिनैसिमबो मोनाखै होआखै बेखायनो आं बुंदों प्रमद बर' फाब नांगोन नोङो थारमाने मुक्ति दानानै माखासे फरेस्ट भिलेज एक्टनि आन्दाराव जिथु हा फाट्टा होनाय
बेखौ कन्टिनिउआस बे जाखायो बे अल इन्डिया बे जोंनि बिटिसिनि बा जोंनि आसामनिल' खोथा नङा अल इन्डिया प्रसेस बेखौ दानगोन मागोन होननाया बेखौ माने भाषानि आसिखौ बुंनो दा बेखिनि खोथा ओमफ्राय जेनेबा मा होनो जोंथ' बुंखाबाय